हेलो लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ नै लोगोफोर जोङो दायो दिनै बरमा बाजार नालाय दायो जों बरमा बाजाराव फैदों आरोना दहाय फुङाव आइजों आंजों ओरैबायदि बुरजा जि सुखांबाय लोगोफोर दाख्लै न' फोसाबनायनि पर्दा आरिया दाख्लै अखा हानानै सुनो मोनाखैमोन नालाय ओमफ्राय दिनैसो सुनो मोन्दों आरोना ओमफ्राय दायो आइजों आंजों फुङावनो सुदों आरोना जोङो ओमफ्राय दायो सुखांनानै नै डाइरेक्ट बाजाराव फैबाय आरोना आं दहाय भिडिअ लाबाय थायासै आरोना जि सुनायखौ आइजों आंजों थाब थाब सुबाय जा बुरजाखामोन आरोना जियाबो ओमफ्राय जि सुखांनानै ओंखाम जाखांबाय माबाय दायो नै लोगोफोर एसे बाजाराव ओंखारबोबाय आरोना मा लानाय जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर बेबो मोजां मोनदों दे 150 लागांसे लानोसै मोजां नुदोंमोन ना दख'ना 34 जागोन दे जागोन ना नायनाय आयु गस्ला नाय हे गरम बोबो बोले बेलेग बेलेग गरम जाया गरम हो ए बेलेग रंग दिसुन बेलेग कलर दे आप लोग ए साया नायनो देलाय आयै नायदो साबाला गो आयै आंनि नाम लाखाबाव नाय नाम्बारानो गैया खुलिनोसै जागोन दहाय बरियाव मानि गरम जादाङालाय आं गरम मोनाखै फिसा लाबाबो ओमफ्राय नैबे जोंहा बाबाया मामिनो गस्ला बायनानै हरदों आरोना लोगोफोर ओरैखा लेंहरनानै गस्लाखौसो बायनानै हरबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय जोङो बैथिं ना दखानावबो थांखांबाय आरोना ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थायासै आरोना बारा लोगोफोर मामिखौबो लाबाय थादों नालाय ओमफ्राय नैबे बाबाया मामिनो गस्ला बायनानै हरबाय आरोना लोगोफोर आयै बबेथिं सिगां न'नि 20 थाखा ओइ फार खेबजाङा न'नियानो मान मोनबाय नोंनिया ए आंनिया गामियावनो अ आंलाय सानदों नोंनियानो आलुवा खोमा ए आलुवानो आं नुनो जादों आलुवा बा माबा मामिनो होदो मा आबैनो आलु ना आलुवा आलुलै बैसागोनि बाजार मेथाइ जानो फैलायबाय जोंहा नै बे दखानाव मोनजायाबानो बाजाराव फैनाय बायदि मोनला नों जाया बाया बे दखानाव जाखाथारगोन आरोना जोङो बाजाराव फैबाथाय नै सुना बिबैयाबो जादो बेखौनो है नै गोजाया मोजांथारमोन बे हाब जों फबलायथारदों मोजां नुदोंना मा होनदों दख'नाया मोजांथार नै जोंहा मामिया देराखैनो नै साद्रिया बावसो जि मोजांमोन मोजांमोन ना बेल'नो हा बेनालाय एखेयानो खोमाहाय ब्लाउसफोरा अबे खाग्राया बेनालाय नै ब्लाउसआ मोजां माखौ लाजाब दख'नायाबो सोंहैलाबायदोलै दामफोरखौ मोजांथार नै दख'नाफोराबो लाला बेखौ
लालाहाय मोजां नुदोंमोन नै एकदम माबा गोबा मोजां नुदोंमोन मोजाङालाय नै खोमसि जाजोबलायबाय दखानानो फैदो थांसै सौग्रोनायखायसो सिनायबाय मा आर'नाइ बैसागुआव बिजामादै हरनो बायदों आसल बिजामादै मोसानो नांगौ नै दे होमबा आरो मोनसेबाव दख'ना नैबे लाइनजोंबो बाव माने हाबबावसै नैबाव एसे मोजां दं कालारानो ओइ बे गोमोआबो गांखौ बुंगौबा मा रिफोन बेबो माबायदि मोनबा गांगय गयसो खोमा गोराना गुरै बेलाय दांनायहाय बाय एसे रोजालै रोजा बाय रोजा बारा गोबाबा रोजाद्रायबो नङा जोंनि बायदि गोबा नङा ओहो ओमफ्राय सुबाय थाबा गोबा जालांगोन खोमा उनथिं बिदि हाग्रोलाय नाङा माबेखौ लानो 40%. Nang gufur koy. Tisu asena. Itu kene ko itu. Jangan lagi. Ay bibo ba. Hakras right. Itu di bluetooth. Itu. Kalau hoy. Ayo kamu follow ko lang. Bisun di musa konfor. Ar upor da kapra sina nai. Torza. Pai kandu. Sob ye kiama. Police ada. Makana ye. Tabla. Ay, sadu thang speed ma. Gailalah dukandara ma mis जाबाय. Pada ma fida honoi. Ay lato. Toh. Sasa मोजांथारमोन. Barhungka sedemen ma. Nah, borboriयाव. Oy नै बिदिसो आयौ बे माबा नाम्बार गोनांलाय हनै Ayo इनेस गोलिबा नङा दे प्लास्टिक ओइ बेखौ मोजां दिसेन नाङा दे बेखौ मोजां नुदों ना बेखौनो मोजां नुदोंलाय आंबो बेखौ मोजां दोननायलाय नांला दे फुनलासि दामखि गुरलादों आं होनोबालाय दिगाथारगौ खोमा आयौ हनै आयै ओइ आयौ हाथारसै नै गोसोम जाजोब्बाय हाथारसै बारहुंखासो बारसिगोन खोमाहाय गैला नै आयौ थाइजौआबो गोमोनथार नै मोजां मोनाहाय आयौ हाथारसै नै बारजों बारबाय आं गिबाय बार उबिजों थांसिनोबो थ'था थांसै बार बारबाय बेटारि गाखोनो बेटारि बार बारबाय बारहुंखा माबाया खानायफ्रा थुला जाजोबबायहाय खानायफ्रा थुला जाबायथारो दा एसे खमायनाय बे बारा एसे दंबावथ' खोन्थागोन दे थाब खोलिबाय नै खबाय थाजों खिथागोन